खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 8 मार्चआव काजिरंगा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भआव दावबायफैगोन। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दावबायफैनायखौ नोजोर होनानै काजिरंगा नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भनि khourangआव 7 निफ्राय 9 मार्चसिम जिब साफारिखौ बन्द खालामगोन होननानै पार्क सामलायगिरिफोरा फोसावनानै होनायखौ मिथिना मोननाय जादों। एमएलए जयन्त बसुमतारीया 8 किल'मिटार गोदान लामानि अन्थाइ खाम्फा गायसंना होदों। फैगौ 8 मार्चआव आइ फवालि दालांखौ बेखेवनानै होसिगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा थाद'नाय गैयै जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय खामानिखौ मावगासिनो दङ। एमएलए जयन्त बसुमतारीया गावनि बियाबाव मैया एमएलए जयन्त बसुमतारीया गावनि बियाबनि सिङाव थानाय 2 नं थुक्राझारनिफ्राय आमलाइ बाजारसिम आरो सालबारि लामानि लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। क'क्राझार जिल्लानि कारिगाव 2 नं उत्तर बासबारि गामिया गोबां रां खरसा खालामनानै गामिनि लामाखौ मावनानै लानायखौ मिथिना मोननाय जादों। मेगनाव मोदै गनानै बुंदों गामिनि रायजो राजाफोरा गोबाव सम बे गामियाव रायजो जाबोबाय अब्लाबो सोरखारा गामिनि लामा दालां मावफुंनानै होबोफेराखै जोंनि गामिखौ होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे गोबाव सम बिपिएफ दोलोखौ जों देरहाहोबोबाय जों जोंनि आखाइजों भट होनानै बे समाव जोंनि ओनसोलनि लामा दालां मावफुंनानै होबोआखै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा खुंथाइ गोहोआव थानाय सोरखारनिसिम लुनानै होनो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनो गोख्रों दाबि लकसभा बिसायख'थिनि सिगां होजोबनांगौनि दाबि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफोरनो सोरखारा फोसावखानाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ थाबैनो होजोबनांगौनि फिन खेबसेबाव दाबि खालामदों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सिगाङावनो बड'लेण्ड मुंख्लं नखरफोरनो सोरखारि अनसुंथाइखौ होजोबनांगौ होनना बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा दाबि खालामदों। थांनाय सानाव बाक्सा जिल्लानि बरबारियाव बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि 4थि गायसनथाइ सान फालिनायनि गेजेरजों सोरखारा होनो फोसावनाय रांखौ मोनफुंनो दाबि खालामदों। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय नखरफ्रा दासिमबो गोबां जेंनाफोरजों भुगिनांदों नखर सामलायनायाव हालाय हाफाय जानांदों। बेफोर जेंनाफोरखौ मदद खालामनायजों सुस्रांनो सोरखारा थाबैनो राहा लानांगौ होननानै बुंथिदों। बर'फोरनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनायजों बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय नाथाय दासिमबो गोबां नखरफ्रानो मोननो हायाखै सोरखारा फोसावनाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ जायनि थाखाय गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायथिदों बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा। क'क्राझार जिल्ला एनइएमएसइउनि बानजायनायाव सावरायमेल खुंफुंदों। क'क्राझाराव थानाय साइन्स कलेजनि सावराय जथुम नबलाङाव थांनाय सानाव क'क्राझार जिल्ला एनइएमएसइउ नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्ट इउनियनआ सानसेनि हाबाफारिजों मोनसे क'क्राझार जिल्ला कमिटिनि गासै बिबानगिरिफोरखौ लाना मोनसे सावराय जथुमा खुंफुंदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एनइएमएसइउनि आफादगिरि बदरुल इस्लामआ बाहागो लाना माखासे गोनांथार बाथ्रा बुंथियो। सावरायमेलाव आफादखौ गोख्रों खालामनाय लोगोसे बायदि थासारिनि सायाव सावरायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव जाय राजखान्थि हान्जाया हारि धोरोम बासियालासे रायजोनि जौगानाय आरो गोजोननि थाखाय खामानि मावगोन बे दोलोखौ हेफाजाब खालामगोन होनना नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिपिएफ दोलोआ दासान्दि थाद'नाय गैयै राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदियैनो थांनाय सानाव बनरगाव ब्लकनि बेन्दोङाव थानाय गंफ्रोम बुथ कमिटिनि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै बनरगाव रायजोआरि नबलाङाव मोनसे मेल लायो। लकसभा बिसायख'थियाव हान्जानि बिजाथिखौ देरहासार खालामहरनो आरो दोलोखौ गोख्रों खालामनो थांखिजों थांनाय सानाव खुंफुंनाय सावरायमेलाव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि थामहिनबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया बाहागो लायो। गरेस्वराव एबसुनि मावफुं मेलाव आफादगिरि दिपेन बर'नि सोरखारनिसिम हुमखि आफादाव गोबां बेसेन बरहा थांखि आजावदों। आफाद जोबनायनि उनाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोबां सावरायजानाय का आयेनखौ मानिया होनना हुमखि होदों। कानि गाइडलाइन आरो रुल्स फैयोब्ला एबसुआ बिनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लागोन। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव बर' हारिनि सार्थआव आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ गथि मावफुंनायाव गोसो होनाय राजखान्थि दोलोनि
बिलोनि इसाराव थामहिनबा बिजाथिनि सानस्रिखौ एबसुआ फिन बिजिरथाय खालामना सोरखौ मदद खालामगोन बिनि फारसे थिरांथा लागोन। बेराफारसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीखौ लाइजामनि गेजेरजों हुमखि हरनायखौ गोख्रों रावै सोंखारियो आरो दुसिनि बेरेखायै गोख्रों गोरा राहा लानो दाबि दैखाङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिटिआर गोरोबथा बायदियै सनितपुर बिस्वनाथनि गं 19 बर' गामिखौ गोरोबथानि 4 बोसोरनि उनावबो बिटिआरआव सोस'निखौ एबसुआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे सोरखारखौ लकसभा बिसायख'थिनि सिगां रादाय होनायखौ फालिलांनो दाबि खालामदों नङाब्ला फिन सोमावसारफिननायनि हुमखि होयो दिपेन बर'आ। बेराफारसे बिटिआरआव गुदि फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो बर' बिजोंनि सोलोंथाइ राहाखौ आवगायलांनायनि सार्थआव सोमावसारनायनि हाबाफारि लानायनि खौरांबो फोसावो दिपेन बर'आ। क'क्राझार जिल्लानि भाटिपारा प्राइमारि इउपिपिएल आइटि सेलनि सोद्रोमा मुगुल आली शेखआ बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ मिथिना मोननाय जादों। क'क्राझार सोहोरनि राजमेला फोथाराव बावखुंग्रि ब्लक कमिटि बिपिएफनि मावसोमफोरखौ लानानै बिसायख'थियारि सांग्रांथि मेलजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा गौथुम बिइउएसइउनि बारग' एजिएस देरहासात बसुमतारी आरो इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि आरसिएमनि फरायसा प्रदीप औवारीजों लोगोसे भाटिपारा प्राइमारि इउपिपिएल आइटि सेलनि सोद्रोमा मुगुल आली शेख आरो गोबां सोद्रोमाफोरा थांनाय सानाव बे हाबाफारिनि गेजेरजों जयनिं जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।